हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनै लोगोनि बिदानि हाबा जाहैनो नागिरदों आरोना दासान्दि ओमफ्राय जोंना हाबायानो हाबा जाहैनायानो आरोना जेबो गैला हाबा जाहैबाय थानो मोनसिगोन दा हाबानि बोथोर फैबायना मेसें बोथोर फैलायबाय हाबायानो हाबा आरो हाबायानो जोबनो थांला दा जोङो थांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोङो सानै थांगोन आरोना अनजु मेदामजों आंजों सानैजों थांसै जोङो जाहैनोसैलाय हाबाखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिदिबा भिडिअखौ जोबजासे हाबायाव गिफ्ट होनो नै दख'ना बायबाय आरोना लोगोनि हाबायाव दख'ना बायनो बेखौ लानो ना बेखौ लानो जादों नैबेखौबो मोजां नुदों आरोना बिरादनो बेखौ मोजां नुदों बेखौ मोनफैबाय हाबायाव नोंखौ माबा मोनसे खामानि थिननो नागिरदां बोरैबा नै मा होनोमोनलाय दिपांकरखौबो लोगो मोनबाय सारानग्रा सिख्लाफोरानो सालोंसै दायो नायबाय भिडिअ लानानै हेन्सेक लाबाबो जागोन ओंखाम जानो थांगासिनो दायो ओंखाम जाना लानोसै आरोना दायो रा मावनांसो गारदो नामा नोंखौनो सिगाङाव नुबायबा अबेथिं जानो ओरै सान्दुंजों ओंखाम जाबाय थानोसै जोङो दायो बेयाव जिरायनोसै बिथराय मोना ओंखाम जादों सारासो हमना हमबाय गोथार जानाया लोंनाय गैया दे जों गामियाव लोंनाय गैया दे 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 होख्लायथार
बेदरा गैलानो थावदो फंबाय ayo nuwakhै नुवाखैनो खौसो नायबाय दं होमबाबो एबार नुबाय हा फैबायबो ओंखाम जाबाय ayo lalai thadeng ini lalai hokan lagi ini नै सानि आदानि हाबा आरोना ओमफ्राय जाफैदों लोगो जायो दा थांनो ओंखारबाय मोजाङानो गोथाव लाब्राया गोथावथार जादों बिराद जाथारदों आङो नामा थांसै दायो बाय बाय ओं लाबाय थांबाय थानोसै दायो थाथ' होमबा बैराथिफोरनिफ्राय गय एसे जालांनि र' बेखौ गय गोरानखौ नोंबो जागोन गोरानखौ ओइयाव मोनाखै खोमा ओइयाव जाहैखायासैनो सासेया बैयावसो जागोन नैबेखौसो जागोन खोमाहाय थांसै ओमफ्राय जोंहा बैराथि ललियाफोर नामा मोनफैबाय आरोना दायो न' जाखांनानै फैलायबाय हाबा एखेबारे हाबा जानायानो जानाय जाबाय थासिगोनलाय आरोना दा न' मोनफैबाय दायो नै माबा लामा थाबायनायाव थाम्फैया ओइ मेगनाव थाम्फै बानो नागिरना इयो थाम्फैया माबा मेगननि सिगाङाव ओरै बानो नागिरबाय थादों हाबनो नागिरबाय थादों बोरैबा मोनसेनो दा न' मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन